बिटिसि बा बिटिआर एलेकायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन प्रटेक्टेड मानसिफ्रा बेदखल खालामनानै दं, होखारनांगौ होननानै मेम'रेन्डाम साबमिट खालायदों। रेफारेन्सआव लाबोदों बिथांमोना गुवाहाटि हाइकर्टनि इन्टेरिम भार्डिक्टखौबो। दिनै चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघ कमिटिनि एनुवेल कनभेनसन आरो अल आसाम ट्राइबेल इयुथ लिगनि मोनसे स्पेसियेल वार्कार्स मिट बिथांमोना हाबाफारि दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों। बेवहाय आंखौबो लिंहरदों, आं आलासि महरै फैदों, नुजाफैदों। आं मिथिनो मोनदों, चिरां जिल्लानि बिथोराव जोंनि ट्राइबेल माहारिनि जेसेबां हा हुनि, साख्रि बाख्रिनि, राजनैथिक दिगाव आरो जनगाथनिनि सायाव बिथांमोना गुवारै सावरायलायनानै प्रस्ताब लादों आरो बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोना सेन्ट्रेल कमिटिनो प्रस्ताब आखारै दैथायहरगोन आरो चिरां जिल्लानि बिभिन्न गामिफोराव बिथांमोना एवारनेस केम्पेइन खालायनो होननानै थिरांथा लादों। दा बे बाथ्राफोरखौ मिथिनानै आं गोजोननाय मोनदों। जोंनि ट्राइबेल माहारिया गोदोसोनानै दङ दासिमबो। बिभिन्न जोंनि अधिकारनि सायाव जोंहा सावरायनांगौ आरो खामानि मावनांगौ दं। बिथांमोना बे हाबाफारिखौ लानानै जाफुंसार होगोन, बेखौ मिजिंथिदों। दासिमबो ट्राइबेलनि जेंनाया गोबां दङ आरो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन हारिनि मानसि थानायनि होखारनायनि बाथ्रा बुंबाय थानाय जायो, नाथाय आथिखाल बिटिसि खुंथाइ बेनि सायाव जेबो नोजोर होआखै। बे बेलायाव मा बुंनो? बेथ' साननांगौ गोनां बाथ्रा जादों, बोरैबाबा दुखु गोनांबो बाथ्रा। अल आसाम ट्राइबेल संघनि बिटिसि बा बिटिआर एलेकायाव 10था जिल्ला कमिटि दं। बिथांमोना 10था जिल्ला कमिटिया जयैनो मेम'रेन्डाम आखारै बिटिसि बा बिटिआर एलेकायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन प्रटेक्टेड मानसिफ्रा बेदखल खालामनानै दं, होखारनांगौ होननानै मेम'रेन्डाम साबमिट खालायदों। रेफारेन्सआव लाबोदों बिथांमोना गुवाहाटि हाइकर्टनि इन्टेरिम भार्डिक्टखौबो। दा गुवाहाटि हाइकर्टनि इन्टेरिम भार्डिक्ट मथे बिथांमोनखौ बिटिसि सरकारखौ होखारनांगौ होननानै बिथोन हरदों, अब्लाबो होखाराखै। दा बेखौनो आं बुंदों, बे साननांगौ आरो सिन्था खालामनांगौ बिसय। गतिके जोङो ट्राइबेल माहारिनि जातीय अर्गेनाइजेसनफ्रा ज' जानानै जोङो काउन्सिलखौ सावरायनायनि गेजेरजों नारसिननांगोन। बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन।